पुइलानो चिनी मिडियायावनो हामबाय रुओ जों दिनै चिनी बिश्रामगंज आमचायो जे अमाहाय जे इन्सिडेन्ट दंमोन चिनी चिकन छरा आमचा इंथुं एबा चिनी बिश्रामगंज बाजार जे नगर पंचायत सामनाय माने थुं ककाहायसे दिनै बिश्रामगंज ओंखा खोना खवायङै मानो सनिते दलायङै मानो सनिते नर्थ ओङै मानो सनि साउथ ओङै मानो माने ओंखा माने न जतो चिनी तिपारासन एरिया चिनी हा आनबाय जों चिनी अनारेबल एमडीसी चिनी बरंगना आता उमा शंकरनि लिडारशिप जे तिन हमके दरना आजलाय तनाय मान चिनी जतो लिडार संथयै अजा जों लगिरनाय फायलायजाक नायके जों साइमानो चिनी बिश्रामगंज अमा इन्सिडेन्ट नखा माने नेक्स्ट ते गुबुन अंना बागैबो बरक रेडिं जाक गान बागै जों खरसा बेलेगन अजरा जों फान ककबासा खाबासा जों खरांनाय थाय नायके जे जों इनजास्टिस नमानि जों जास्टिस माने नांनाय आउन बाय तिन अजराबो जों 1 इंची फानो जों अमान चिनी जागानो जों बनि याफारन रिगलाक नायके अब चिनी बखाव चिनी समाय दंगो नायके चिनी हानो ब्र अमायके वानसुको जे संयावैनो नाहाय मानो बाट इंडियन कन्स्टिट्यूशन जों साव जे 6 शेड्यूल हिंगा चिनी एसटी चिनी अब चिनी तिपारा सारंनि बसंनि बगै खाजाक और खाजांनो बरक तिनी विदाउट टीटीएडीसी नि कंसर्न एबा चिनी टीटीएडीसी परमिशन छारा बरक तिनी बरक डिनाय खलाय बरक तिनो अकुपाइ खने थाङै दङ अबनो जों नान रिगलाक जों जत तिपारा सरक सारा त्रिपुरा तिपारा सरक चिनी टीटीएडीसी आमजे लुकरक जों जतनो खा खामलायजाक फाइनाय जराव तुमुं जदि बर अमन गसिनो हायांगाय तैबो अबनि जबा कतर नुगनाय आनबगै जों रिक्वेस्ट खलायनाय चिनी जत लुकरकनो जों जत थांजा मातने कराग मातनाय तिनी चिनी बिश्रामगंज ओंखा नेक्स्ट तिनी खवायं मानो ते नेक्स्ट कमलपुरं मानो अमाय गोबां जायगानि मानो आनबगै जों इंया सेगां जों हजाक मातंनाय जों जत थांजा खलाय जों खरां पेसे मातंनाय रखनो तिनी जों आसुगलायजाक मूलत दुइटा दाबिनो तयै ताबुंनो अर फाइसक पाइजाक सुनो लगिरनो बागै चिनी टीटीएडीसी हापांनि एम बरम गोनां सोहेल देबरमा फाइसक पाइजाक तेबो तिनी सिपाहीजला जुनालनि चेयरमैन बरम गोनां राकेश देबरमा तै जोंगर तिनी 5 दिन आसुगलायजाक दिल्ली ने हेकेनो जोंगर आसुगमानि न मूलत दुइटा कारण आबो जतन सिओ हाइफानो हाय ब्रिफ खलायफिरानो ताबुक अ जागा चिनी पोस्टबिट्र जे नगर पंचायत बिश्रामगंज नगर पंचायत खलांजान नायमान जागा चिनी आमदली बिसिनी विलेज कमिटिनि जे ऑफिस आबो सब जोनाल ऑफिस ते एडिशनल आईएएस ऑफिस न खबुनाय बरक जे पोस्टबिट्र नगर पंचायत एलाका खलायमाने आबो खबजागो चिनी दिमान अमनो आबनो नगर पंचायत एलाकाओ खबुइमांगालाक आबनो कारिबो चिनी किसे चिनी आमदली बिसिनी ते बास्तुली बिसिनी जागा किसे ना हाजागै दङ आबनोबो बरक याकरै मारनाय अमनो चिनी दिमान जोंङो जागा नगर पंचायत खलांजानि बागै बिरोधिताबो खलाया प्रतिबादबो खलाया चिनी प्रतिबाद अ जागानो चिनी एडिशनल हानो तलांगमांगला सेकेंड जेटा चिनी चिकनसरा एवं आमदली बिसिनो खबुइ ते बरजला बिसिनी किटिंजाक आब बॉर्डर 59 बेटालियन बीएसएफ नि हेडक्वार्टर खलांजान नायमानि आबनो जों प्रतिबाद खलायो तामनि हिनि प्रतिबाद खलाय हमले आबो एक जनबहुल एलाकाओ जों कोनो दिनो मिलिटारि कैम्प नाया आबनो कारिबो आबो चिनी तिपारा सारकनि राबार बागान 70 থেকে 75 फेमिलिनि बरक रंनि राबार बागान न तानैनाय आ जागा जे बीएसएफ कैम्प खलायजान नायमानोसे जों प्रतिबाद मा खलायो तामनि हिंके जों नुगुइ दङ अ जागा 12 था गतनि चिनी पार्लियामेन्ट आइन पास खलायनाय सीए खलायनाय बांलादेश एवं पाकिस्ताननि लक्ष लक्ष बरक न त्रिपुरा एवं भारतनि गुबुन जागाओ बरकनो जागा सेटल रिं दङ रुनानि हिनि गसिजाक सिटिजेनशिप रुनानि हिनि गसिजाक आ जागाओ तिनि अ भारतनि नागरिक चिनी त्रिपुरानि मूल बासिन्दा आगिनि सिमिक तङै फायनाय रकनि बरकनि कसुं जे तङै फायमानि आ जागा दखल खलायनाय आ जागाओ चिनी राबार बागान खलायजाक न आबनो तानैनाय जे बीएसएफ कैम्प खलायजान नायमाने आबनो जों प्रतिबाद खलायो इभेन जों आबनो आ जागा खलायरिया हाय हिनिनो जों तिनि 16 तारिख जिमिक आसुगै तिनि 5 तारिख जरा 5 दिन का तिनि 20 तारिखआव आसुगै दङ चिनमो चलि थांनाय जों जतदिन पर्यन्त सल्युशन नियासाक जों अमनो खलायनाय चिनि आन्दोलननि रूपरेखा जों आसुगै सिमिक आसुगै दङला चिनि आन्दोलननि रूपरेखाबो सोलायजागै थांनाय जतदिन पर्यन्त आ जागा जों इनसियोर निया आ जागा खलायलिया एवं एडिशनल हानाहारै नगर पंचायत खलाया हन्यासाक जों आसुगै दङला चिनि आन्दोलन जारि दंनाय आन्दोलननि रूपरेखा सोलायजागै मानो तिनि सिडिन डेमनस्ट्रेशन निबेदे चिनि थिनांगो चिनि
road block ni mano जों event spot जों आ जागा आसुगै जों डाइरेक्ट protest खालामनाय आबो सिनि वानसुकजाक दङ हानि बागै तिनि 5 दिननि साल सिनि 5टा जरा आसुकजाक आबो न आ डिमान्ड आ दुइटा न तिननो जों 16 तारिखसिम आसुगै दङ गभर्नमेन्टनि থেকে অমনো প্রমাণ যে বরক सोंनो ताबुक पर्यन्त কোনো ফান ছাপায়া অমনো প্রমাণ খালাयो যে जोंनि जे डिमान्ड खालामनानै जों बे आइनि डिमान्ड खालाया सिनि जे नांगौमोन डिमान्ड आबो बरकबो गसि माना हाका आबोनि बागैनि फाया जदि तमुंनो बरक आबो एडिशनल नाहाया उइ प्रस्ताबित नगर पंचायत खालाय दं हुनके बरक साफाकेमु नंनि जागा नाहाया नरक आन्दोलन खालायना नाया नै साफाकेमु जोंगर प्रमाण मांखा बरक कुबुनो सिनि त्रिपुरा सरने हासेगैनानो बेनि बेबे उन्नयनमूलक सामुंनि मुंगै सिनि केमनि मुंगै तलांनानै नाय दङ जों आबो कोनो दिनो बर्दास्त खालाया तेरिया जों आबो प्रतिज्ञाबद्ध जों समायतांजा lukurong tamu ko besar mungtong lan nuro omah kita tahu so peruntunong ni dabi no bo sia so peruntung lukurong hanya bagi tam hong ni lukurok যথেষ্ট सुनो लगিরি दङ थिनांगो बते ब्रुनाय जों जायफ्रो सावो लुकुरक आफ्रोनो साजाक जों लगिरिनाय हिनाय जों दिनै जदि डेपुटेसन होना थाङैबो बरक फायनाय जों आसुगै दङबो फायनाय रोड ब्लक खालायबो फायनाय सिनि मेन मुद्दा कथांखा दिनै हानो जों नारकना नांनाय सिनि एडिसिनि हानो जों प्रटेक्शन मारनाय अबश्य सिनि मेन कक जों अ जागा कोनो राजनीतिनि बागै खालाया अमहाय भोट थांनाय फायनाय आबैया किन्तु सिनि हा वाइसा थाङै पाइकेंके आहाते फिरगै मानगलाक हानि बागै कसं तंनाय सिनो तो लुकुरक न जों कयनाय जों जखन नुंगो जों आफुरमा फायनाय दिनै सेकजाय यांगमानो दिनै आमचायो यांगमानो किन्तु भबिष्यत जे अंगलाक आबुनि कोनो ग्यारान्टि गरै हानि बागैनो जों दिनै अ जागानो जों प्रटेक्शन दोनारगै तै गुबुननि जागा जाते महाय सरकार पदक्षेप नायमायातै जों अ जागानि थिखानो सिनि सभा फुनुगै मारनाय